जोंनि गोदो ब्रिटिश सासननि समावनो फरेस्टारफ्रा बेखौ हाग्रायाव बेयाव गामि सोसननो गामि लानानै गामिखौ गावसोरजों रैखासे गावसोर बेगार बैनो थाखाय बिसोरखौ लानानै फैदोंमोन। ओमफ्राय बिनिफ्राय आन्दासाव 1930 सनावनो बिसोर बेयाव थाफैदोंमोन। ओमफ्राय बिनिफ्राय दासिम बियो गामिखौ रैखा खालामबाय थादों। बेनिफ्राय दुर्भाग्यआ बेनो जोंनि बेहाय थाफैनायनिफ्राय दासिम ब्रिटिश सासननि उदांस्रिनि सिगाङावनो जोङो दंमोन। ओमफ्राय जाहाथे भारतआ जेरै दा बयनिबो मोजांनि थाखाय जिथु मावनो आखायाव लादों, नाथाय जोंनि दाहाय बेयाव बर'फोरखौ जोङो माबानो हायाखिसै। दा बिनि बे रुंसारिया बहुद खामानि मावबाय। बेनिफ्राय खामानि मावनानै बिनि जिथु माबा जोंनिहाय बेहाय बियो सासे समाज कर्मि। बेनिफ्राय जोंनि आलुफारा गांव पन्सायत, जोंनि बे गहपुराव गासै मोनब्रै पन्सायत दङ। बे मोनब्रै पन्सायतआ जाहैबाय आलुफारा गांव पन्सायत, उत्तर कलाबारि, सनापुर गांव पन्सायत, बेनिफ्राय बालिजान गांव पन्सायत। बे बालिजान गांव पन्सायतआव जिथु बेनो बेहाय गोदानै पन्सायती राज एक्टनि माबायै पन्सायत लाबोजेनदों। बिनिफ्राय जोंनि जिथु डेभेलप जादों। बेनिफ्राय जोंनिया बेल'नो दुर्भाग्य, बाबाया गासिबो मोनबोजोबदों, खिन्थु मोनसे बुस्थुखौ मोनलाङाखिसै। जोंनि बे उत्तर ओनसोला बर' एरिया ब्रिटिश उदांस्रियाव जिथु नांफानानैबाबो जोङो दासिमबो उदांस्रि मोनाखै। जोङो बेहाय दाबो बे हानि पाट्टा मोनाखै, हानि राइटखौ मोनाखै जोङो फरेस्ट। दा दिनै नैबे आलुफारा पन्सायतनि आलुफारा गामियाव मानगोनां बारग' तार'नि बसुमतारी सारनि सारादु जादों दिनै। दा बे सारादुआव गहपुर साब डिभिजनेल एसटि वेलफेयार बर्डनि चेयारमेन हिसाबै आंखौ हांख्रायनानै लाबोनायलाय आं दसेबाबो नुजाथिफैनो हादों। आरो लोगोसे बे सारनि मावनाय दांनाय बेफोरनि बागै आङो क्लियारलि मिथियाब्लाबो फंनैसो बे ओनसोलनिनो थागिबि मानगोनां आदैमोननि खुगानिफ्राय मिथिदों आरो आंबो एसेबाबो मिथिखागौ। मानो होनना बुङोब्ला 1983 मायथाइनिफ्रायनो बे सारा जिबादि बर' जाथि बा ट्राइबेलफोरनि थाखाय गहपुर हालामाव स्कुल फसंथान बा धोरोम अनुस्थान बा समाजनि हाबाफारि, थांलाय फैलाय हान्थामेला लामा, बेफोरनि बागै बहुदखिनि गोसो गुदुंमोन। बिदि गोसो गुदुं हिसाबै बहुद गहपुर हालामनि एरियायाव बुंनो थाङोब्ला बहुदखिनि खामानिखौ मावदों। दिनै जोङो बिथांखौ गोसोखांनांगोन। मानो होनना बुङोबा बेफोरबादि बै समाव खामानि मावलांनाया जोंनि थाखाय बहुदखिनि खाफाल गोनां होननानैसो जों साननानै लानांगोन। मानो होनना बुङोबा बे ओनसोला बै समाव हाग्राजों बुंफबनायमोन, हादान सिफायफैनाय। अब्लाबो बेनि गेजेरजों खस्थ'नि गेजेरजों रायजोनि थाखाय जथेस्थ' खामानि मावदों। दिनै जोंहा जोबोद गिदिर